नायगिरि बिथांमोन जोंहा दिनै दाख्लै थांनाय स्कुल उइकनि प्राइजखौ दिनैहाय राननानै होनाय जाबाय बेखौ एसे देखायलांसै नायलांदो नांस'वा नोंस्रा मायाव थार्ड फार्स्ट ओमफ्राय नोंस्रा सेकेन्ड ओमफ्राय नोंस्रा मायाव नोंस्रा मा होनो फाय आं नाम्बारखौ सिनायबावासो बेसेबांसोनि मेडेल नाम्बार गैयि मेडेलसो बिराद हाथ्रालै नै बिराद माबाथार ओरैनो जानाय बेरायनाय ओंखायनो थारावसो सालाफ्रा दानिया ग्रुप सिनि रिलि रेस बेवहाय बयस आरो गार्लस बेवहाय सेकेन्डआव मोननो हादों सेकेन्ड सनिता गयारि थाबनिफ्राय गाखोबाय माबा नाम्बाराव सेकेन्डनि हेन्डराइटिंनि हा आच्छा मेडेलबो जायोना हेन्डराइटिंआ थिगैनो दं नामा थारखौ मोनथ'वाखै थारा जिमि ब्रह्म जिमि औ इंराजिनिया सोर मोनदोंमोन इंलिश हेन्डराइटिं कम्पारिजननि बेथ' हिनजाव ज'मोन ना हौवासा हिनजावसाफोरसो मोनजोबदों मेडेल औ भुल जागोन मेडेला दानिया इंराजियाव मोननो हादों देबि मुसाहारिया थाबैनो फै थाबनिया आरो सेकेन्डआव सनिता गयारि मा होनदों सनिता गयारि सेकेन्ड प्राइज क्लास 5 नि बे क्लास 4 निमोन नोंना थार्डआव बोसोरना लोगो ड्रयिं कम्पिटिसन रेडि जानांगौ रेडि जानानै थाखा मोनथिखायोना गावबागाव प्राइजखौहाय ओरैनो आखाइखौनो खबा गावसोरबो मोननो मोजां मालाय मोननायखौबो हेफाजाब खालामाना देरहासार बसुमतारी क्लास 4 नि थार्ड सिंखि मिंखि नै ग्रुप सिनि हौवासाफोरनि 100 मिटार खारनाय थामथि बान्था मोननो हादों फोरोंसार बसुमतारी क्लास 7 थामनिफ्राय सेकेन्ड प्राइज मोननो हादों लिटुराज ब्रह्म क्लास 7 सेथि बान्था मोननो हादों हाबाब गोजौ एसे गमनाय बिसोरनो जाहैबाय ग्रुप सिनि 100 मिटार खारनायाव देरहानो हानायफोर आखाइ खबलानांगौ खेबसे 200 मिटार खारनाय बादायलायनाय हौवासाफोरनि ग्रुप सिनि रेडि जानानै थाखा नैथि बान्था मोननो हादों फिराज बसुमतारी क्लास 7 बेनि उनाव सेकेन्ड नैथि बान्था मोननो हादों लिटुराज ब्रह्म क्लास 7 बेनि उनाव थामथि बान्था मोननो हादों फिराज बसुमतारी आखाइ खबनानै
आरो बेनिफ्राय थारा जाहैबाय नोंहा गैया नोंहा मोनाखै मोनदों हरो खाफाल गाखोबाय गैया साला नोंहाबोथ' गैया दुरुं बोनायाव देरहायाखै नोंसोर सिरि जागोन साजोब्बाय नामा आसालाय बोरै फार्स्ट गैया नामा जायखौ बान्था मोनदों एसे मोनथिनानै दंखायो रेडि जाखा गाबज्रि हरनो थियारि जानानै दङ मा होनदों बहा मा खाजा खाथियाव फैना दाफैखा गाबाबो देरहानायखौ मिथिखायोना आखाइ हमना मा जुदेबखो सान्दुं दुंदों आरो खेराथिया फैनाय बा गैया साबसिन काबादि गेलेनाय बेस्ट प्लेयार बेनो जाहैबाय सोर इउएन एकाडेमि कुसुगावनि आखाइ हमनाय फुटबल गेलेनानै देरहानाय हिमालयान दानिया साबसिन गेलेगिरि फुटबल गेलेनानै देरहानो हानाय साबसिन गेलेगिरि दंबावो गंसे ट्रफिजों लोगोसे गांसे सार्टिफिकेट गंसे ट्रफिजों लोगोसे गांसे सार्टिफिकेट बे समाव बेखौ आजावफैनो थाखाय आरो गथायहरनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आसा खालामो बेनिफ्राय साबसिन आरो गेलेहैनो हागोन गेलेनो नाजागोन आरो जाफुंसार जानो हागोन सासे जाफुंसार फुटबल गेलेगिरि जानो हागोन बेनि थाखाय इसोरनिसिम आरज गाबनाय थाबाय बे समाव जोङो दिनैनि बे बान्था राननाय हाबाफारिखौ दोनथ'बाय।